दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय आरो हांख्रायनाय बायदियै बर'नि गासै माहारियारि आफाद, समाजारि आफाद आरो जोंनि ओनसोलाव थानाय आनसलिक आरो राष्ट्रिय राजखान्थि दोलो आरो गासै बिथिंखौ बिथा खालामनानै जों बिथांमोनखौ हांख्रायदोंमोन आरो गोबाङानो बेयाव बाहागो लादों। आरो जोङो गुबैयै डिलिमिटेसन जि माने प्रक्रिया इलेक्सन कमिसन अफ इन्डिया जिखौ फोसावदों 1 जानुवारिनिफ्राय 2023निफ्राय बेखौ आराम्भ खालामनो नागिरनाय बेखौ बिथा खालामनानै जों सावरायदों। बे डिलिमिटेसन जि प्रसेस बेखौ जोङो बरायदों आरो बेनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि बा बिटिआरनि सिङाव जिखिनि जोङो समस्ति बेयो क' टार्मिनास जागोन, जोंनि जिल्लानि सिङाव फैजोबगोन। बियो सिगाङाव बियो पार्सेलि आरो फुल्लि फैयोमोन, खिन्थु दायो गथा जाहैजोबसिगोन। दा बे फारसेखौ नायोब्ला जोंहा मोजां, खिन्थु बाथ्राया जाहैबाय मा जे 2007 सनाव जि मोनसे द्राफ्ट खसरा ओंखारदोंमोन, बे द्राफ्ट आरो बे खसरायाव बेयाव जोङो नुदों जे क'क्राझार लकसभा समस्तिखौ आनरिजार्भ आरो डिरिजार्भ खालामनाय जादों। आरो बे बाथ्राखौनो लानानै दिनै जों गोथौ आरो गुवारै सावरायबाय। दा बेखायनो दिनैनि सावरायनायनि गेजेरजों बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, ट्राइबेल संघ, बर'नि गासै माहारि आरो समाजारि आफाद आरो गुबुन गुबुन आफाद आरो गासै राजखान्थि दोलो, बेयाव UPPL दोलोनिफ्राय आरो जोंहा BJP दोलोनिफ्राय बेयाव माखासे दैदेनगिरिफोर फैदों। BPF आरो कंग्रेस हान्जानिफ्रायबो जों लिंदोंमोन, बिथांमोना दिनै सफैनो हायाखै। खोब सम्भब जोङो उननि समाव बिथांमोनखौ मोननो हागोन। बारग' MLA, जोंनि बारग' MLA बिथांमोन फैदों, गुबुन गुबुन दोलोआव दंमोन, थेवबो बिथांमोना फैदों। आरो माखासे बिदि दैदेनगिरिफोरा जोंनि गेजेराव बाहागो लादों। दा बाथ्राया जाहैबाय जे क'क्राझार लकसभा समस्तिया जेरैबायदि दा एक्जिस्टिं ST reservation दङ, बियो एज it is status क' बियो बाहाल थानांगौ आरो खुनु कारनाव बेखौ जाहाथे डिरिजार्भ बा आनरिजार्भ खालाया। आरो बे बाथ्राखौ लानानै जों खुनु कारनाव कम्प्रमाइस खालामनाय नङा। बेखौनो दिनै गासैबो हाउसआ, गासैबो आफादफोरा, दोलोफोरा दिनै एकमत बयबो अपिनियनखौ बिल्डआप खालामबाय आरो जों ज'है नैबे डिलिमिटेसन मेटारखौ लानानै हाबा मावलांनायनि थाखाय दिनै जों थांखि लाबाय। आरो नैथि बाथ्राया जाहैबाय जे जोङो नैबे गासै रिजार्भेसन मेटारखौ लानानै डिलिमिटेसनखौ लानानै जोंनि सार्थनि थाखाय, जनजाति आरो बर'फोरनि सार्थनि थाखाय जाहाथे जोङो भबिसतखौ जों दानो हायो, राजनैतिक आरो संबिधानिक अधिकारखौ जाहाथे जोङो इनटेक्ट लाखिनो हायो, बेनि थाखाय जोङो भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि, भारतनि नखर मन्त्रि अमित शाह आरो आसामनि गिबि मन्त्रि, election commission of India, delimitation commission, बे गासैबो लेभेलाव जों बाथ्रा सावरायनो थाखाय जोङो थांखि लादों। आरो बे बिथिङाव BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौबो जों लोगो हमनाय जागोन गासै आफादफोरा। आरो उननि समाव कर लेभेलाव सावरायनानै बिनि मोनसे रड मेप जोङो तयार खालामगोन। आरो बे रड मेपनि गेजेरजों जोङो डाटा डकुमेन्ट गासै बाथ्राफोरखौ जोङो थिग लाखिनानै जोङो जाहाथे खुनु कारनाव बन्सित जाया, जों बे बाथ्राखौ लानानै जोङो हाबा मावनायनि थाखाय दिनै थांखि लादों। गोनां जायोब्ला बे मोनसे सेकेन्ड फेसाव बेयो फैगोन। जोङो गणतान्त्रिक गण आन्दलन, सान्तिपूर्ण अहिंसा आन्दलन खालामनो जों बाध्य जागोन। आरो हयथ'बा जोङो लिगेलि कर्टआव थांनानै कनस्टिटिउसनेल बेन्चआव जोङो फाइट खालामनोबो जों गोनां जानो हागौ। दा बेनि थाखायबो जोङो सेकेन्ड फेसनि मोनसे रड मेपखौ जोङो थिग खालामगोन। दा बेखायनो दिनैनि समा जाबाय जों सरकारखौ आपिल खालामदों, इलेक्सन कमिसनखौ आपिल खालामदों, आसाम सरकार, भारत सरकारखौ आपिल खालामदों जे जोंनि मोनखानाय थाखानाय अधिकारखौ एज it is लाखिनांगौ। आरो बे जिहेतु गोजाम द्राफ्टमोन, गोदान जिहेतु द्राफ्ट जागोन, बे गोदान द्राफ्टआव जाहाथे खुनु कारनाव बर' आरो ट्राइबेल क'क्राझार लकसभा समस्तियाव जोङो ST रिजार्भेसनखौ जाहाथे खुनु कारनाव जोङो खरब' जाया बा गोमाया। आरो गोदानै दानो नागिरनाय प्रप'ज खालामनानै दोननाय उदालगुरि समस्तिखौबो जनजाति बा ST खालामनांगौ होननानै जोङो खावलायो आरो दाबि दैखाङो। गोजोन्थों। दा बे बिथिङावनो मोनसे आं बाथ्राखौ बुंनो लुबैबावो जे आसामनि गुबुन गुबुन जायगायाव एनक्रस जानायफोरखौहाय आसाम सोरखारा सिफायदों, न' सिफायनानै बा होखारदों। दा डिरिजार्भेसननि बिथिङावबो बेबायदिनो BTR एरियायाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय गुबुन हारिफ्रा जायफ्रा नन ट्राइबेल बिथांमोना हाबनानै दङ, बिथांमोनखौ होखारनाय जायाखै, जायनि जाहोनाव जोंनि बर'फ्रा बा ट्राइबेल मानसिफ्रा खम जानानै दङ। बेखौ नायनानैनो पपुलेसन पेटार्नखौ नायनानै दा डिरिजार्भेसननि माबा खोथाया फैदों। दा बे बिथिङाव जे। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जिखिनि गुबुन हारि हाबनाय दङ बिटिआर एरियायाव, बे बिथिङाव बिथांमोनखौ होखारनायनि बेलायाव नोंथांमोना सोरखारखौ नारसिनगोन नामा बा बिटिआर बा आसाम सोरखार? बे बाथ्राखौ आङो स्पस्त' खालामनो नागिरदों। दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो हारसिङैबो आरो जोंहा सिसिट'आ coordination committee of tribal organisation of Assam tribal संघनि इनिसियेटिभाव मोनसे क'अर्डिनेसन कमिटि दं। जोङो जथायैबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव इलिगेल एनक्र'सार, अबैध' नागरिक, अबैध' बांलादेशिनि जि बाथ्रा बुंनाय जादों, जायफोरा जोंनि जायगानि नङा, बिथांमोना इलिगेलि एनक्र'स खालामनायखौ लानानै एभिकसन खालामनांगौ, होखारनांगौ, बेखौ जोङो सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ। आरो दिनै प्रमान जाफैबाय जे जोंनि जायगायाव सोरबा इलिगेलि एनक्र'स खालामनायनि थाखाय आरो जोंनि जायगायाव थाफैनाय जायखिजाया सुबुंखौनो भटार लिस्टआव नाम थिसनदों, जायखिजाया सुबुंखौनो सेन्सास पपुलेसनाव नाम थिखोदों, जायनि थाखाय बिथांमोननि भटार, बिथांमोननि पपुलेसना बारा बेयाव दिन्थिनायनि थाखाय दिनै रिजार्भेसनखौ लानानै दिनै कुइसन फैदों। दा बेखायनो जोंनि जायगाखौ जोंनि बायदि सोलिनो होनांगौ। जोंनि जायगायाव जोङो जोंनि राइट्स आरो प्रिभिलेजखौ जोङो एन्टारटेन आरो इन्जय खालामनो मोननांगौ। आरो जिहेथु बे ट्राइबेल इन्टारेस्टआव दानाय जादों, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआनो होन, सिक्स सिडुलानो होन, जोंनि जायगायाव जायफोरा दिनै इलिगेलि एनक्र'स खालामदों, आसामाव गुबुन गुबुन जायगायाव माने बेयाव एभिकसन जादों, बेयाव माने एभिकसन ड्राइभ खालामदों, एखे लेयाराव, एखे केटेगरियाव, एखे स्पिरिटआव जोंनि जायगानि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव इलिगेल एनक्र'सार जायफोर दङ बिथांमोनखौबो एभिकसन खालामनांगौ होननानै जों दाबि दैखांबोदों। नाथाय मालाबा मालाबा सरकारा बर'फोरखौबो बा ट्राइबेलफोरखौबो माने गुवाहाटीनि बरबारि, गुवाहाटीनि नलबारियाव एभिकसन खालामनाय जों नुदों। आरो बेखौ लानानै जों स्ट्रंलि स्टेन्ड होदों आरो स्टेन्ड होनायनि थाखाय सरकारा बेखौ बन्द' खालामनो बायध' जादों। दा बेखायनो खुनु कारनाव थाखा माने भुमिपुत्र सन अफ the सइलनि एगेन्स्टआव एभिकसन खालामनायखौ जों गनाया। बिनि हेंथायै जायफोर इलिगेल एनक्र'सार, जायफोर सन्देहजनक नागरिक, बिथांमोनखौ एनक्र'स खालामनायनि हेंथायै एभिकसन खालामनांगौ, जोंनि दाबिया बेसो।